दिनै जों बड' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुनि जानानै क'क्राझारनि डिसि अफिसनि जे चिलड्रेन पार्क, बे चिलड्रेन पार्कआव जोंहा गान्धीजी, फादार अफ the nation, बिनि स्टेचुनि गाहायाव जोङो केन्डेल लाइट भिजिल प्रग्राम लादों। बे प्रग्रामखौ जोङो दाखालि थांनाय 14 अक्ट'खालि जे जोंनि बर'सा सासे फरायसा फंबाय क्रिसेन कुमार बसुमतारी, बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो थेङाफारा गामिनिमोन। बिथाङा सासे जोबोद मोजां मेरिटरियास स्टुडेन्टसमोन। बिथाङा अबथिरा जिउ गोमानांदों एबा बिथांखौ खैसाराव खोख्लैनानै सोरबा कालप्रिटआ एबा दुथांफोरा बुथारदों। दा बिथांनि जे जिउमाया आलो गोजोनै सान्थियै थानो हाथों, बिनि थाखाय जों आर'ज गाबदों। बेजों लोगोसे जोङो दिनैनि बे केन्डेल लाइट भिजिल प्रग्रामजों जोङो बेखौनो फोरमायहरनो सरखारनिसिम आखायाव लादों जे जोंनि कृष्ण कुमार बसुमतारी फंबायनि जे थैनाय, बे थैनायाव हाइ लेभेल मोनसे सिबिआइ एनकुवायरि जानांगौ आरो बे एनकुवायरिनि गेजेरजोंनो बिथांनि जे लाइ दुथांफोर एबा बिथांखौ जाय बुथारदों दुस्टिखारि, बे बिथांमोनहा थार मोनसे साजा मोननांगौ आरो बिथांमोनखौ जोङो हें खालामनायखौ दाबिदों। बेजों लोगोसेयै जोङो गासैबो रायजो राजा, आइ आफा आरो लाइमोनफोरखौ जोङो खावलायहरदों जे इयुननि समफोराव सांग्राङै थायो, जाहाथे बेफोरबादि अगथन एबा असामाजिक खार्यफोरनि जोङो साफा साफा भिक्टिम जाया। दिनै जों बुंनो गोनाङा बेनो बा जोङो दुखु मोननाया बेनो जे जोंनि फरायसा एबा फरायसुलि सोरबाया जिउ गोमानाङोबा बियो बै फरायसुला एबा फरायसुलिनि न'खरनिल' खहा नङा एबा खथि नङा, बियो समग्र जोंनि ससाइटिनिनो एबा जोंनि समाजनिनो मोनसे खहा जायो। A student who dies or who loses his life is not only the loss of his family but also the loss of the society. बिनि थाखायनो जोङो सरखारनाव बारे बारे दाबि खालामदों। We appeal and we demand to the government that the culprit should be hanged till death and the proper investigation and proper CBI inquiry must be done. And we appeal to the government that we are appealing to you to inquire within the 24 hours. Otherwise, Bonsu will take democratic andolans. जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे बिथांनि जे जिउ खहा जानाय, बे जिउ खहा जानायनि जे जाथायफोर, बे जाथायफोरनि सायाव सिबिआइ एनकुवायरि जाथों आरो जोङो दाबि खालामदों बनसुनि जानानै जे 24 घन्टानि गेजेराव एबा 24 आवार्सनि गेजेराव जुदि कालप्रिटखौ हमनो हायाबा आरो साजा होनो हायाब्ला जोङो जोंनि आन्दलनखौ आरो गोजौसिन लेभेलाव लांगोन। जों डेम'क्रेटिक भाबै मोनसे तिब्र आन्दलनखौ बानायनो।